बालनि लास्ट सिं माबा नाम्बारखौ बिहरनो लास्ट जेसेबाय आङो सनमान गैयै रखमनो हिक आबोखौसो आं मा रागा जोंबाय आं दा थिगनो लास्ट सिं सोरबा आलासि सेंग्रानि नाम्बारखौ बिदि बिहैयो आरो मान सनमान गासैखौबो जाहोगोनलै लाफाथि आब'आबो माबा सेंग्रा समायना नुबानो माबा जों आब'नो नांगौ जायो ओमफ्राय गोसोबो थोजाया लास्ट सिं आंसो लाजिनाय मोनो पुचुकुसो माथो अबाव थांनो नागिरदों बुथर लाहानायाव थांनि र' मोस्रोम नोंलाय अबाव थांनो नागिरदों आङो सेन नायनो थांनि र' नोंहालाय बुथर लाहानायाव मानो थांनो नागिरदों थांनि र' सासे मानसिनो नाम्बारानो नांगौ जाबायोलाय बेखौनो लायनो थांनि र' लासिं लाजिनायसो मोनसिबाय आङो बेखौनो लाजिबाय हा नाम्बारखौलाय सोरनोथो नांगौनोलाय सासे मानसिनो नामखौ दानो खिन्थाथ'आ दे उनाव खिन्थागोन दे अब्लालाय दे थां मालायबा मोस्रोम बिबारि आब'मोना खथ'क मोजां माबा जोंहानि आब'आसो बोरैबा थंगालिलिथार है मानसिया एसेबां थंगालि जायो नालै ओइ पुचुकु लामा गेजेराव मा सानबाय थादोंलै सनसपितसो माथो नङाबा बिखौनो नाम्बारखौ बिहैनो होनसै खोनालै आङो फैसा 10 थाखा नङाबा 20 थाखा होनानै लासिं आं थांनो बाससोदोंमोन ओइ पुचुकु बैनाय मा माथो होआलै मा बैनाय होनलाबायो बिनानाव होननो हाया नामा हायाब्रा हाया मानोना आं नोंसा आब'खौ नोंसा लाफाथि आब'खौ जोबोद मोजां मोनखायो नोंसो मोजां मोनो जों आब'आथ' मोजां मोनाना दा आंखौ बैनाय सिनाय होनना बुंथ'नाङा र' सनसपि दादा गामिनि मानसिफोरा खोनाबा मा होनना बुंगोन जों आब'जों नोंजों गोसथोलाय होनना सानथारगोन माथो दे बुंला सनसपित आदा नोङो आंनि मोनसे खामानि मावना होनो हागोन ना मा खामानिलै खामानिया जाबाय नोङो जुदि खामानिखौ मावना होयोना आं नोंनो हाबसेनि फैसा होगोन मा खामानि ब्रा बुं खामानियानो जाबाय नोङो बुथर लानायाव थांनानै बिसोरानि आलासि सेंग्रानि नाम्बारखौ बिहैनो हागोन ना मानो हाया जानो फैसा होबा आं जेबो खामानिखौनो हायै नङालै पुचुकु बिनानाव आरो बै आलासि सेंग्रानि नाम्बारखौलाय सोरनो नांगौ जाखो ना नोंनो नांगौ जादों गोसथोबाय नामा नोंलाय सिरि आंनोलाय मानो नांलाबायनो थोआखै आं रावखौबो गोसो माबा सासे मानसिनो नांगौ जादोंमोन दे सासे सिख्लानो नों सिनाय हाया दे नंगौ दे आंहालाय बिसोरजोंलाय मा लोब्बा जिखिजाया नाम्बारखौ नांगोन नालाय नाम्बारखौ होफैगोन आंनो सेरेब क्वाटारसे दौबानो जागोन नङा हाबसे बे क्वाटारसेजों गारामायानो सिनाय नङा माथो हाबसे पुचुकु बिनानाव हाबसे दे जागोन दे जिखिजाया नोङो थांदो नाम्बारखौ बिहैदो हाबसे लोंनोबा थांनि आङो बेखिनि जायगायाव नेबाय थागोन नोंखौ नोङो जिखिजाया आंनो होफैबानो जाबाय इउ गैया इउ आया हाम थांदो अब्लालाय इसोर जेनथेन बासिगबाय दे लासिंनो उन्दुनो ओंखारसोदों आङो ओंखाम संनो बासिबाय बालर बाराबा आङो ओंखामखौनो संला दिनै दहाय फुंनिनो आलु एवनाय आरो ओंखाम एसे दंखायो बेखौ जानानै थागोन आङो ओमफ्राय हौवाया जुदि मोनफैयोना ओमफ्राय आंखौ जुदि ओंखाम ओंख्रि संनो होयोना आंहा सिं सानाय दिन्थिफ्लागोन दिनैबो दानियाबा गोलाव जाना थानोसै ओमफ्राय जांगिलाजों रायज्लायनोसै हौवायाथ' दानो मोनफैथ'आ र' उन्दुनोबो ओंखारदों थेवब्लाबो जांगिलाजों रायज्लायनि र' दायो रायज्लायनो मोननाय नङा हेलौ जांगिला मा खालायदों दसे उनाव फन खालायगोन र' आंनो हिनजावा खाथियाव दङ बालनि जांगिलाजों आंजों एसेबां दिन रायज्लायबोबाय नाथाय बेबो आंखौ आइ लाभ इउ होनना बुङाखै आंबो बिखौ आइ लाभ इउ होननानै बुङाखै दे आं बुङा दे बियोथ' आंखौ बुंनो नांगौ ना आइ लाभ इउ होननानै बुंहरग्रोनांगौ आं बुंहरा आं हिनजाव मानसि बियोसो हौवा मानसि बुंग्रोनांगौ बालनि दिनै मास मोनथामानो जाबाय दाहालागै आइ लाभ इउ होनना बुंला जोंखावबायसोलै आङो
एबारनिफ्राय जुदि आइ लाभ इउ होनना बुङाबा आङो रायज्लायाखोनालै रखर मा बियो आंखौ टाइम पासनि थाखायसो रायज्लायबाय थायो ना मायो खुगा मोनबाय थानायखायसो रायज्लायो खोना आंखौ मोजां मोनमारोना मोनमारा बियो आंसो मोनो खोना हारसिंनो बियो मोजां मोनबाथ' आंखौ आइ लाभ इउ होनना बुंगौमोन ना बे थाख्ला बोरायजों बासोबाय आं थानो लागिबा आङो मैथास्रिजोंनो हिनजाव गदाय जानानै थागोन बांद्रायनिफ्राय बांद्रायसो नायनो हाया जाबायलै आङो थाख्लाखौ बाले मानोबा मानसियानो साइज गैया फास गैया सोर हिनजावा थाबाय थानो लुबैगोन दिनै बेफोरबायदि हौवाफोरजोंनो सना रांखावरि मोनफैबाय आङो ओंखाम मोनबायना मोनाखै ओंखाम जागौमोन आङो ओंखाम उखैसोदों सङाखै आं मानो दाहालागै सङाखै सना आयै नोङो मा बुजि मोनबावनो आंनि काहिनि सिङानो सालायबायहाय आंनिया दाखालिफोरनि बायसि आयै मा सिं सालायबाय दहायल'सो मोजांमोन माथो दहाय मोजांबा मा जानो दाथ' मोजाङै गैलाना आयै आं दिनै ओंखाम संनो हानाय नंला खोनालै थां नोंनो संहैदो आयै मानोथ' सिङा साब्रबखोबा साया मा जानो दिनै खथ' खामानि मावनांगौ फारसेनिफ्राय एसेबां गिलिर गिलिर बुस्थुफोरखौ थिखांनांगौ साया मा जानो दिनै बेनिखायनो आं नोंखौ रुवाथि सासे नागिरनो होदोंमोन ना गावगाया रुवाथिबो नागिरा खेप्रानो नागिरदोंमोनलै रुवाथिखौनो मोनाखैबा आं दा मा खालायनांगौ आं बेफोरखौ जेबो मोनथिया जिखि जाया नोङो नागिरबाय थानांगोन सानफ्रोमबो नागिरबाय था दे नागिरगोन दे हिनजाव खालि सिं सानाय एसेबां गरम माखायाव डिउटिनिफ्राय फैदों ओंखाम संना जानांगौ बासिबायदे दिनै ओंखाम संनायनिफ्राय रकर हाव माथो सनसफिट आदासोलै औ अबाव थांनो नागिरदों बुथर मोसो दोस्लायनो थांनो नागिरदोंलै आङो मामोन मायबा खामानिफोर दंमोन नामा र' मोनसे खोथा जाबाय नालै बियो नाम्बारखौ डाइरेक्ट बिबा होनाय नङा मिसाखौनो मबाइलखौ माबा बै जोंफोर सानसेखालि सकियाव थांदोंमोन ना फट' थिखांदोंमोन जोंफोरो फट'खौथ' लायाखै मिसाखौनो बिफ्लानै र' ओमफ्राय नाम्बारखौ लाखुमागोन हाबसेखौ मोनलोंगागोनलै सनसफिट हिबा खरि खायदा बोराय बाहायनानै बाबो बे नाम्बारखौ लांथारनांगोन आङो आलासि सेंग्रानि नाम्बारखौ मा माने जोंफोरदि सकियाव थांदोंमोन बेरायनो जोंफोरदि फट' थिखांजादोंमोन बेफोर फट'आ नोंनाव दङना गैयालै दंजोबो आंनि मबाइलाव ओमफ्राय मबाइलखौ लादों नोङो हरनाय दंबा मबाइलालाय दा आंनि आखायाव गैथ'आ र' नांगौबालाय लायनि र' दसे नेथ' थांलाय नेबाय थागोन दे आङो नेबाय थानांगोन जेसेबां गोबाव नेनांगौ नेबाय थागोन मबाइलखौ लायबानो जाबाय थां र'ब्लालाय लायनि हाबसेखौ लोंथारनो मोनसिगोनलै सनसफिट सिंखौ बोरैबा सानायलाय मोनबायलै जिरायथ'नोसै एसे लोंनोबो मोनथाराखैना दिनैसो पुचुकुआ आंनो हाबसे दौबा लोंनो मोनसिगोन फैसा गैथारा जादोंलै बिजनेसआबो गैला जाबायना आंनिया बोरमा खावनाय मोसौ खावनाय दाउ खावनाय हांसो खावनायफोरा गैला बायजोब्बाय मा खालायबावनो उफाय गैया भाइ बिजनेसखौथ' बादो र' दाखालि जुदि बोरमा खावनो थांनायाव बिबारिया आंखौ लागायना होयोमोनब्ला सेस खालामोन आं रखर आरा सारा जेबो मोनखानाय नंखायामोन रायजोनि मानसिफोरानो बुजोबगौमोन आंखौ लाबोबाय फट'खौ औ नो लाफैदो पुचुकु बान्दोरा नाम्बार लायनो थांनाया मा जाखो मानो दाबो मोनफैला सैमा गथ'आ साला आंनो नाम्बारखौ नांथारगौमोन आं दिनैनो फन खालायथारगोनहाय बाला मिस कल हरग्रोगोन आङो बासिबां गोबाव आरो हरदो नाम्बारा लाबो नो बा पुचुकु बिनानाव साबास नोंनि जानो लागा नंगुमैनि नाम्बारखौ बिना होफैनायनि थाखाय साबास
मेथाइ जानो फैसा होआ होमबा होगोन मानो होआ जानो बेलेगबा बेलेगमोन नोङो बै सेंग्रा इसिबां हेन्डसाम मानसिनि नाम्बारखौ नों आंनो बिना लाना होफैदों मानो होआ जानोलै आङो बेसां नांगौ बुंनाय 100 बानो जागोन दे लाजिथाराबो खोना बालनि नाम्बारल' बिना लाबोनायखौनो नोंनो 100 मान नांगौ जाबाय आरो थाइबा होगोन दे थाइबा थाइबायावलाय मा मोजां बुस्थु मोनजागोनखाय आंलाय 100 नङाबाबो 50 थाखासो हरा बै आंनि टेबोलाव 10 थाखा दङ लां बेखौनो है बालनि बिदि खेप्रि मानसिनो नाम्बारखौ लाना होफैयाबाबो जागौमोन आंसो दा उल्था भरिनांगोन सनसकितनो हाबसेनि मानि दाम होनांगोन आङो एबार आङो बेलेग खायदा बोराय बाहायनानै रायज्लायनांगोन आंनि नामखौ खिन्थाया आं एबारो मालायनि मुं लानानै रायज्लायबाय थागोन रकर सोरनि मुं लानानै रायज्लायनो आं दा बिबारि नङा बिबारिना गोसोथोनाय दंखायो मोस्रोम जानानै रायज्लायफ्लाङोना आङो बरिया पार्फेक्ट आइडिया लापाथि दे होनबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय मानो होनब्ला आंनिया लोमजानायानो हामाखै एसे खर' साबाय थादों आंहा दाबो मुलि जाबाबो हामनो रोंला नुवाखै बोरै जादों आंनि माथोआ रायजोफोर थैसिगोनसो खोनाहाय बालनि हामनोबो रोंला हरावबो हरसेया उन्दुनो हाखाया गुंग्रायानो जि गथा नांना थायो गन्थङाव गारनो नागिरबाबो गुंग्रायखौनो गारनो हाया एसेबां फा होननानै बोलो होलायनानै आङो गहोनो नाजायो गनायानो थाङा ओरै लांफिनो सानब्लाबो थांनायानो थाङा माने गेजेरावनो नांथाना थायो मा खालायबावनो लोगोफोर मानो दाबो हामनो रोंला आंना लोमजानायानो गगा मोननायानो दे होनबा लोगोफोर गाज्रि दा मोनदे